lurhay आङो दे सोरनाव बार मोजां फैदों जोनोम दैमालु नुजाफैनो हादों आरोना हेलौ बाजै होनदों हाय बिबोनां मा खबर ओमफ्राय दैमालुआ मा खबर होनदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो नोंनियालाय माबायदि दैमालु खबरा मन्टु हाय बाजै सना होनदों आरोना मन्टु बर' नुजाफैनो हादों आरोना हाय बिबोनां सना मा खबर मन्टुआ मोजां नुला नोंलाय होनदों आंबो मोजाङैनो दंथ'यो दासान्दि लाइक होदो आगैमोन बिबोनां सनामोन हाय होनदों हाय गरमथारहाय लाइन गैया बिसा लाइक डान होनदों आरोना थेंक इउ हेलौ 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 लोगोफोर बिसाख दान सोरबा एक्सेन्सनि फना मा गाबना होयो मन्टुआ बाजैखौ गसाइगाव रुफामनि मन्दिराव नुदोंमोन होनदों आदसा होमबा नोङो ना मन्टु बर' थांबाय थायोआनो आरोना नोंबो थाङो नामा होमबा मन्टु ओमफ्राय जा जेरिमिया नुजाफैनो हादों ओइ सोर जाखो नोंलाय दाउलेब लेब होनदो आरोना सोर जाखो बेबा दाउलेब लेबाबा जेरिमिया जा नुजाफैदों आरोना थेंक इउ आंनि बिसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मन्टुआ थाङो होनदों आदसा ओमफ्राय एखे आरोना नोंबो थांबा जोंबो थांबाय थायो आरोना बेयाव अखाफोर नुजाफैदों जोंहा हाय सना मा खबर होनदों खबरा मोजां आंनिया अखाफोर नोंनियालाय माबायदि अखाफोर ओमफ्राय फोरि फैदो जोंहा हेलौ हेलौ हाय भेन होनदों फोरिया जोंहा
लाइक होदो सोर सोर लाइक होआखै सोर सोर फैदों जेरिमिया अखाफोर परि मन्टु ओमफ्राय दैमालु थांखो ना माखोथाय ओमफ्राय जोंहा जेरिमिया लाइक दान होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा अखाफोरा मोजांलै मोजांलै बोरायालाय बोरो होनदों बोराय गैया आरो डिउटियावसो बोराया अखाफोर ओमफ्राय जोंहा फोरिया लाइक होबाय दे होनदों थेंक इउ फोरि लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनदों फोरिया मा खबर फ्रेन्ड होनदों खबरा दङ मोजाङैनो फ्रेन्ड नोंनियालाय माबोरै खबरा फोरि ओमफ्राय जेरिमिया मा होनदों आंलाय होखायो दा नोंसो होआ होनबाय आदसा आंलाय होखायो दा नोंसो होआ होनदों आरोना लाइकखौ ओमफ्राय जोंहा अखाफोरा मा होनदों लाइक होबायल' होआलै होनदों आइया लाइक होआनो अखाफोरा जोंहा होखुमाबायसो खोमा अखाफोरा होखुमानाय बायदिसो मोनदों आं अखाफोर नोंखौ ओमफ्राय जोंहा मन्थुआ मा होनदों बाजै मा गामि नोंसिनिया होनदों आरोना आंथ' दायो माने बङाइगावआवसो दं आरोना मन्थु बङाइगावआवसो थायो आङो ओमफ्राय नों अबेनि मन्थु ओमफ्राय जोंहा फोरिया मोजां गाज्रि गेजेरावनो होनदों आरोना लाइनबो गैया जोंना नै गरमथारोना ओमफ्राय जोंहा जेरिमाया मा होनदों ओइ दाउलेब आं थांसै दाहाय फैफिनगोन होनदों आइया अबाव थांनोलै जेरिमिया माहाय थांनो जालायखो दे ओमफ्राय जोंहा अखाफोरा मा होनदों बङाइगाव बहा थायोब्रा नोंलाय होनदों आरोना बङाइगाव गोजोनपुरि जायगायाव थायो आङो माबा खालामनाङा दे ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनखो रब्रा नेबाय था होनबाय आरोना आदसा नेबाय थानांगौ आरोना आंहा गरमाव ओरैनोबा कारेन्ट गैया आरो जेरिमिया ओरैनोबा कारेन्ट गैया अखाफोरा मा होनखो खौथाराव खहाथाराव नामा होनदों ओहो खहाथाराव थाया आङो भारासो थायो आरोना रुम लानानै ओमफ्राय फोरिया जा मा होनखो जयेन खालामदो अखाफोर आगै होनदों अखाफोर फोरिजों जयेन जानोनो होनांगौबा होनोसै आङो ओमफ्राय अखाफोरा जोंहा मा होनदों होनदों आरोना जयेन जालायनो नामा अखाफोर दे लोगो जालायदो जोंहा ओमफ्राय मा होनखो ब्लु होदो दे होनदो आरोना ब्लु होबाय फ्रेन्ड ओमफ्राय अखाफोरा आयु बोरैलाय जयेन जानांगौसै सिख्रि सिख्ला जोंलाय होनबाय जारला सिख्रि सिख्लाजोंबो जयेन जाजायोब्रा अखाफोर थोद फाग्ला अखाफोर होनबाय जोंहा फोरिया ओमफ्राय मन्थुआ मा होनदों आदाया मा साख्रि मावो बाजै होनदों आरोना
नोंदाया माबा SSB आव मावो आरोना ओमफ्राय जोंहा फोरिया हा हा अखाफोर मिनिबाय ओमफ्राय जोंहा अखाफोरा मा होनखो हा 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 फोरि होनबाय आरो प्रकाश होनो प्रकाशआ थेंक इउ प्रकाश आंनि इलबेस्टआव फैनायनि थाखाय बोरै बियानि खबरफोरा होनदों खबरफ्रा बिदिनोसै बियानि मोजां गाज्रि गेजेराव दंथ'सै आरोना नोंनियालाय माबोरै बियानि खिथाहरदो ओइ बियानि लाइक होदो जोंहा ओमफ्रायो जइन गैयाबा जइन खालामनानै होदोब्रा नोंजों बियानि ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनदों हा हा अखाफोर बायो नामा लोगो लोगो जानो होनबाय आरोना अखाफोर ओमफ्राय अखाफोरा मा होनगोन जोंहा काजलगावआव मालाबा लोगो हमलायनांगौलै बिखे होनबाय आयु एफा गोजान आंहा काजलगावआव थाङा आयु आं थानायजों गोजान जायोना एसे आरोना काजलगावआव थांनो रोङालै आङो हारसिं सिंखै हाबनाय साखै हाबनाय आन्दायलाबायनानैसो फैनोसो रोंनाय नङा आङो अखाफोर ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो हेलौ आफा मा खबर होनदों आरो जोंहा फोरिया थांबायमोन नामालै बियानियालाय प्रकासालाय ओमफ्राय जोंहा अखाफोरा मा होनखो बायालै फोरि माखौ बानो ब्रा होनदों आरोना ओमफ्राय अखाफोरा खालामगोन दो फोरि होनदों खालामगोन दे फोरि होनदों आरोना ओमफ्राय फोरिया दे अखाफोर फाग्ला हा हा होनबाय जोंहा ओमफ्राय प्रकासआ जोंहा मा होनखो दं बियानि होनदों आरोना आं खारबायसो सानदोंमोनलै बियानि नोंखौ जोंना माबा लाइन गैया लाइन थांदों गरम ओमफ्राय नै एसे ओमफ्राय जोंहा मन्थुआ मा होनखो बाजैयालाय मा एसे रोंसोगौ रायलायनो होनदों आरोना रायलायनो ओमफ्राय जोंहा कृष्णाया मा होनदों हाय आब' होनदों हाय आगै थेंक इउ आंनि इलबेस्टनाव फैनायनि थाखाय कृष्णा ओमफ्राय कृष्णाया लाइक दान आब' होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय कृष्णा आगै आंजों जइन गैयाबा जइन जादो जोंहा सना ओमफ्राय अखाफोरा मा होनखो दे क्रिस सिख्ला जाहोनबाय आरोना जोंहा अखाफोरा ओमफ्राय जोंहा फोरिया बियायसो जागोन नों फ्रेन्ड बियानि नङा हा हा होनदों आरोना बियानि बियानि होनबाय नालाय बियाय आंहा सोमोन्दो बारा लिंनो रोंलायलाङा दे दे ओमफ्राय जोंहा फोरिया मिनिबाय सोमोन्दो लिंनो आंना बिदिनो उल्थां फाल्थांखासो ओरैनोबाबो आरोना मोगथाङावबो आङो सोमोन्दोफोरखौ उल्थां फाल्थां लिंलाबायो आरो ओमफ्राय जोंहा कृष्णा मा होनदों मा ओंख्रि जानायमोन आब' होनदों आरोना ओंख्रिया जोंहा माबामोन आरोना ओइ जानानै बावगारखांब्ल' माबा दालि ओंख्रै ओमफ्राय थास' आथिं भाजा आलु फ्रायमोन आरोना ओंख्रिया जोंना कृष्णा ओमफ्राय जोंहा अखाफोरा मा होनदों हाय गोजौ गाहाय रायजोफोर बहा खारजोबखो होनबाय आरो जा अखाफोरा गोजौ गाहाय रायजोफोर बबेबा खारजोबगोन ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो अखा बिराद हादों फ्रेन्ड जोंनिथिं होनदों आइये नंगौना अखा हासोगारदों ने फ्रेन्ड अखा हानाय खोनाबाय थायो आङो
जोंनिखि गैया गैनायालाय ओमफ्राय जोंहा कृष्णा मा होनदों परि लोगो जादो दे जयेन होनदों आरो ना लोगो जानोनो परि कृष्णाजों ओमफ्राय जोंहा आर ब्लग नुजाफैदों हेलौ हाय होनदों हेलौ आर ओमफ्राय फरिया मा होनखो बे अखाखौ ब्लु होदे होनदों आरो ना अखाफोरखौ र' अखाफोरा बियाबो ओमफ्राय माबा कृष्णाया जानो होनदोंमोन आरो फरिना ओमफ्राय कृष्णानो ब्लु नांगौ नामा आगै ब्लु होनांगोन नामा ओमफ्राय जोंहा फरिया मा होनदों अके कृष्णा होनदों आरो ना कृष्णा कृष्णानोबो होबाय आं ब्लुखौ ओमफ्राय कृष्णाया होदे आब' होनबाय होबाय आगै जावखाफोरा फरि दा खालामगोन आं आंनियाव कमेन्टल' लिरना गारबो आंखौ लोगो खालामबाबो दे खालामाबाबो दे सिख्रि सिख्ला होनबाय आरोना अखाफोरा खालामगोन फोरियाबो नोंखौ ओमफ्राय जा प्रकाशआ खारनोसैलां आइया बियानि लोगो मोनगोन उनाव होनबाय आयौ खारलाबायनांगौ जाखो बोरैबा सौथुनानै गोलैगोनबो लासै लासैसो थांनांगौलै थाबायनो खारमारबाय नामासै मानसियालाय खारमारबाय नामा खारबाय खोमा बियानिया ओमफ्राय जोंहा मन्टुआ मा होनखो आंखौ लोगो लाया नामा कृष्णा आरो फरि होनदों मन्टुआबो लोगो जानोनो कृष्णा आरो फरि नोंसोरजों ओमफ्राय जा अखाफोरा मा होनखो आंना मायो खोथानोसो गोथांसो जाबाय आंना मायो गोथांसो जाबाय गोथांसो जाबाय आच्छा आंनि माइया गोथांसो जाबाय नामानो आंनिखौ मा खालामखोब्रा फरि होननानै आयु जारला र' मिनिग्रानोसैहाय जारलाहाय अखाफोराबो जारला ओमफ्राय जा प्रितियाहाय होनदों हाय प्रिति बसुमतारी हाय थेंक इउ आंनि बिसनाव नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय जा आंसोआ लाइक दान होनबाय आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंसो ओमफ्राय जा प्रितिया मा होनखो आंखौलाय लोगो लाया नामा रावबो होनदों प्रितियाबो जोंहा लोगो जानोनो आरोना लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा कृष्णाया मा होनखो अखाफोर दादा आं नोंखौ साब खालामबाय आंखौबो खालामदो दादा होनदों अखाफोर कृष्णाया नोंखौ साब खालामबायनो आरोना ओमफ्राय खालामनो थिनदों नोंखौ ओमफ्राय कृष्णाया मन्टु बर' लोगो जादो दे होनदों अखाफोरा मन्टु लोगो जानो थिनदों जोंहा कृष्णाया मन्टुनो आङो ब्लु होआखै खोमा ने मन्टुआ ब्लु नांगौ नामा आं मन्टुनोबो ब्लु हरबायलै लोगो जालायदो सोर आंजोंबो जयेन गैयाबा सोरबा जयेन जादो लोगोफोर प्रिति सोर गोदान फैदों आरोना आंसो आरोना ओमफ्राय सोर
आंजोंबो जइन गैयाबा जइन जादो ओमफ्राय जोंहा आर प्रिति आगै बिरबो लायबाय माथो आं लोगोसो जानो नागिरदोंमोन आं होनदो आरोना लोगोसे जानोमोन आं हा होनबाय ओमफ्राय कृष्णाया मा होनखो प्रिति आब' लोगो जादो दे आब' ओंखि होनदों आरोना ओमफ्राय प्रितिया मा होनखो हा आर ब्लक नोंथ' बै मोनसेया लाइफआवसो दंमोन ना होनदो आरोना अबिनाशआ हाय होनबाय हाय अबिनाश आं निर्बिसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जों कृष्णाया आब' नोंजों दंखायो नोंसो गैया खोमा आंजों होनदों आंबो थागोन खोमा होनबा आगै नोंजों ना थागोन बायदि मोनदों आं माने आंनाव कमेन्ट थाफैनायफोरखौ आङो बानायहरफिनजोबो आरोना अब्लाबो आं दा खनसे नायफिनगोन ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो कृष्णा साब खालामबाय दे होनदों फोरिया साब खालामबायनो कृष्णा नोंखौ आगै जोंहा अखाफोरा बुंखो आयु कृष्णा भगबानखाय आच्छा आयु कृष्णा भगबानखाय आंखौ साफा खालामबाय नामा साफ खालामबाय नामानो ना आंहा निग्र बायदिमोन नामाब्रा होनदों आं ओमफ्राय जोंहा अबिनाशआ 9 लाइक दान होनबाय 9 लाइक थेंक इउ अबिनाश 9 लाइक खालामनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा प्रितिया जागोन आगै कृष्णा होनदों आरोना ओमफ्राय आरा प्रिति हा होनबाय आंसोआ आंसोआ साब ओमफ्राय होनबाय ओमफ्राय प्रितिया जा मा होनखो थैसै आं आर ब्लग हा होनबाय जों प्रितिया ओमफ्राय जों कृष्णाया थेंक इउ प्रिति आब' ओंखि होनदों आरोना ओमफ्राय पलकआ हाय होनदों हाय पलक थेंक इउ भेरि माच मेरे एलबिस्ट्रिमानि के लिए फोरिया जा वेलकाम कृष्णा होनदों आरोना ओमफ्राय जा पलकआ राथे बोला राथे पलक ओमफ्राय जा हाजोमा लाइक दं आब' सना जिउ 11 होनबाय थेंक इउ आगै हाजोमा खामानिया जोबाखैनो खोमा डिउटिया नोंहाबो हाजोमा आगै नोंबो माबा मोनायाव माबा हरदोंमोन नामाथाय आगै आंबो नोंनो हरफिनबायमोन ना खनसे लिरनानै हरदो आगै ओमफ्राय नोंनोमोन ना सोरबामोन सानबाय थाबाय आं ओमफ्राय आं नोंनो हरबाय आरो आगै ओमफ्राय अबिनाशआ अल फ्रेन्ड रिकुवेस्ट जयेन प्लिज रिटार्न बेक मिलेगा बोला अबिनाशआ जों लोगो जानोनो रिटार्न बेक मिलेगा होनबाय आरोना अबिनाशआ ओमफ्राय अखाफोरा जोंहा हादोरसाया सोरब्रा होनदों जोंहा अखाफोरा हादोरसा माने हादोरसा गैयालै हाजोमा नामा ओमफ्राय जोंहा प्रितिया नानि सना कृष्णा होनबाय आरोना ओमफ्राय हाजोमाया हेल' होनबाय अखाफोरा आंखौ दाबो साफा खालामदों होनदों आरोना साफा खालामदों होनबाय ओमफ्राय जापालागा होनबाय कृष्णाया मान गोजा सोरनाव सोंखो अखाफोर होनबाय सोरनाव सोंखो ओमफ्राय मानो आगै प्रिति साब हरदो दे आगै प्रिति सना होनदों आरोना हरफिननो थिनबाय ओमफ्राय जा हाजोमाया अन होनदों प्रितिया मा होनगोन आगै हाजोमा नों एलबि होबा मानो रायलाया होनदों हाजोमा आगै खिथाहरदो जा फोरिया सोंदों नै ओमफ्राय जा फालोगा माने ओमफ्राय जा कृष्णाया मा लिरदों प्रिति आब' ओंखि मा ओंख्रि जानायमोन होनदों आरोना कृष्णाया ओमफ्राय जा प्रितिया मा होनगोन जागोन दे आर ब्लग दादा सना होनबाय हाजोमाया मेरा अपि ड्यूटी है कदम नहीं हुआ सिस्टार मेरा नाइन में मेरा क्लोज होता है ड्यूटी बोला 9 नयथायावसो खतम जायो बिनि डिउटिया
हाजोमाना थेवबो आंनि एलबेयाव फैदो आरोना थेंक इउ ओमफ्राय कृष्णाया मा होनदों जा हाजोमा बसुमतारी लोगो जादो दे जोंहा होनदों आरोना आगै लोगो जानोमोननो हाजोमा टाइम दंना गैया कृष्णाया लोगो लादोंमोन ओमफ्राय हाजोमाया सिस्टार मैंने आपको नहीं नहीं नाइट में 7 आईडी भेजा था मैं आपको कमेन्ट भिडिअ आच्छा हाम मोनदों आङो आगै आंबो नोंनो इसेबांनो हरफिनदों नों आन्दाज दंना गैयाबा मोनायावनो आंबो हरफिनदों आगै नोंनो एकथा जालायदों आं नोंनो हरै हरैनो उन्दुनाया ओमफ्राय जोंहा प्रितिया मा होनखो बेखौ बे जालानो माबा गैला बेटारि ओमफ्राय जोंहा प्रितिया मा होनगोन जोंना न'नि सना नानि सना खुमब्रा आच्छा नानि संना खुमब्रा सयाबिन ओमफ्राय फोरला आलु फान्थावसो नानि होनदो आरोना ओजा कृष्णाया मा होनखो ए गोथाव आब' ओंख्रि होनबाय अबिनाशा प्लिज जयेन प्लिज रिटार्न बेक लेगा बोला कृष्णाया हार्ट दे डियार थैंक यू ओमफ्राय हाजोमाया ओनली मैंने आपको 7 आईडी भेजा था सिस्टर और फी है मेरे पास सर तो आईडी बाद में आया तो मैंने नाइट को भेजूंगा आज नामा बाद में आए तो मैं नाइट को भेजूंगा बोला अच्छा ओके ओमफ्राय अखाफोरा मा होनदों जोंहा हादोरसाया सोर रायजो राजाफोर आंखौ दासो साब खालामदों बेयाव होनबाय आच्छा हादोरसा दंबा खिन्थाहर होनदों आरोना हादोरसाया सोरबा आंबोथ' सिनाया खोन्थाहरदो जोंहा सोरबाफोर सिनायदोंबा गावखौ साब खालामदोंनो अखाफोरखौ ओमफ्राय जोंहा फोरिया प्रिति सना साब खालामबाय दे आगै होनदों प्रिति ओमफ्राय हाजोमाया मा होनखो हेलौ दोस्त जयेन पी नहीं नया है तो मेरे को भी जॉइन करो आप लोगों को भी जॉइन करूंगा प्लीज बोला हाजोमाखौबो लोगो जानांगौनो हाजोमा से भी जॉइन हो जाओ हाजोमा भी सबको मतलब रिटर्न करेगा सबसे जॉइन हो जाएगा बोला कृष्णाया मा होनदों जोंहा आंसो हादोरसाया आं दानिसो साब खालाम हरदों होनदों अखाफोर कृष्णासोनो हादोरसाया नागिरबाय थादोंमोन ना नोङो सिनायसिगोन दा अखाफोर ओमफ्राय जोंहा कृष्णा हादोरसाया अखाफोर ओमफ्राय जोंहा प्रितिया नोंसिनालाय मा ओंख्रि जानायमोन नानि कृष्णा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आरा मा होनदों कृष्णा आगै मा ओंख्रि जायामोनलै होनदों आरोना प्रितिया मा परि दिदि होनबाय अखाफोरा अ कृष्णा भगबानासो दों खालाम गारिनो नोंखौ नानि होनदो भगबान होनबाय ओमफ्राय जोंहा कृष्णाया आब' प्रिति आब' जोंहा दालि आरो लेस्रि भाजा ओमफ्राय ना बाथोन आब' ओंख्रि होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो र' दे फ्रेन्ड होनदों अ दे ओमफ्राय जोंहा हाजोमाया फोरि हेलौ आब' सना मैं ऑफिस में रहने का टाइम में मोबाइल लेने वाला मेरा अलाउड नहीं है सिस्टर इसलिए मैं एलपी देता हूँ इसलिए मैंने बात नहीं करता है बोला आच्छा डिउटि टाइमाव माने मबाइल लानो मोनानो दोनखुमानानैसो एलबि होयो हाजोमाया ओमफ्राय जोंहा आरबि अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आरबि प्रितिया मा होनखो दे नानि कृष्णा ओंख्रि गोथाव होनबाय कृष्णाया र' दादा जोंहा दालि आरो लेस्रि भाजा
ओमफ्राय ना बाथोन होनबाय आरो ना ओमफ्राय आरा मा होनखो अ कृष्णा आगै मोजां दे अखा ओंख्रिया होनदो आरो ना ओमफ्राय जा अखाफोरा 4:30 दान नानि कृष्णा होनबाय आरो ना ओमफ्राय कृष्णाया आर दादा नोंलाय मा ओंख्रि होनदो ओमफ्राय जो कृष्णाया थेंक इउ दादा अखाफोर होनबाय हाजोमाया र' दे आब' सना बिजि दं आब' दे होनदो दे आगै ओमफ्राय अखाफोरा जोंहा आयु माथो सिख्रि सिख्लायाबो लोगोसो लाबावबाय होनबाय अखाफोरा सिख्रि सिख्लाखौनो गिलाबायथारबायहाय अखाफोरा जारलाखासो ओमफ्राय फहरस्रां आंना लाइन गैयामोनहाय अखाफोर स्रां फहर हरबानो जायोमोन खोमसि नै ओमफ्राय कृष्णाया जोंहा आं ओंखारथ'बाय दे आब' ओंखि बाय होनदो आरो ना अ दे आगै बाय ओमफ्राय आरा मा होनदो जोंना दालि ओमफ्राय बयलार भाजा ओमफ्राय सोमन कृष्णा आगै होनदों सोमोन कृष्णा आगै होनबाय आरोना जोंहा लाइनाबो माला फैबाव फिसिफिननो लानोसै ओमफ्राय लाइनालाय माला फैनोसै आंनि गिसिबानो गरम मोनबायहाय गिसिब मोजांखौबो सिफायबाय बायबाय हेलौ लोगोफोर खोमसि हेलौ लोगोफोर दे दसे रायलायनोसैबो ओमफ्राय जा आरा मा होनदों आगलगा प्रिति आगैया मायावबा बिरलांबाय नामा होनदों आरोना प्रितिया मायावबा बिरलांबाय नामानो आंसोआ हा मिनिफैबाय आरोना जोंहा मनुराम खुलुमबाय सुदुं खुलुमबाय सुदों होनदों खुलुमबाय मनुराम खुलुक सुदुं बोला थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय मनुराम खुलुक सुदुम बोला ओमफ्रायो आंसोआ हेलौ अखाफोरा सिख्रि सिख्ला लोगो जाबाय आंखौल' हराव दा लांफैलै होनबाय आरोना सिख्रि सिख्ला लोगो जानानै लायजानो गिबाय आरोना अखाफोरा ओमफ्राय आंसो हेलौ ओमफ्राय जोंहा मनुरामा मा होनखो क्या होता है बोला क्या होता है का मतलब
क्या होता है मतलब मनोराम ओमफ्राय आं सोआहाय हेलो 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 चैनल में नया है तो ज्वाइन करो मेरे साथ ज्वाइन हो जाओ ओमफ्राय जा मनोरामा मानखो खुमलुक सुदुं सुदुं मतलब क्या होता है मुझे भी नहीं बता रे ये कौन सा भाषा है रे मनोराम खुलुम ओमफ्राय जावकाफोरा क्या होता है मतलब आई लाभ यू आच्छा आई लाभ यू बिदि होननाय जायो नामा अखाफोर हो आं बुजियाखैलै बे खुम मनोरम ने क्या बोला बता नहीं बोला मुझे भी नहीं बता रहे आपको तो बता दीजिएगा मनोराम मनोरम ने क्या बोला बात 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 खोल हाँ, क्या बोला बात खोल खोला बात केला केला किया फाट खाला ना फाट खाला फाट खाला कौन सा लैंग्वेज रे मुझे नहीं पता ओमफ्राय मनोरम अच्छा मनोरम ने क्या बोला मतलब खाना क्या अच्छा खाना खाना खा लिया बोला हाँ खाना खा लिया अब समझ में आया खाना खा लिया मनोरम थैंक यू वेरी मच लेकिन मेरे एलबी स्क्रीन में आने के लिए लाइक करो चैनल में नया तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ ज्वाइन करो मेरे को भी ओमफ्राय जा एमबी प्रडाक्सन फैदों हा मिनि फैबाय एमबिया जा हा मिनिबाय थेंक इउ आगै एमबि आंनि दस्रा फैनायनि थाखाय जा अखाफोरा फाट खाला माने ओंखाम जाबाय नामा गिदिंबायसो बारा आराम फैथारदोंलै खिन्थु लाइनासो फैबावो आरोना ओमफ्राय जो एमबि आगैया थांबायबो नामा मा खबर आगै एमबि मनोरम क्या बोला एसामिस भाषा जानते हो बोला एसामिस जो लैंग्वेज है इसको तो पहचान नहीं पाती थोड़ा थोड़ा आती है बात करना आती है मतलब बात करना आती है थोड़ा थोड़ा एसामिस ओमफ्राय अखाफोरा मा होनखो फाट खाला मतलब सो क्यूट होता है रे बोला
मिउटसो माथो रायलायगासिनो इखौनो ओमफ्राय जों मन'रामा एसामिस भाषा जानते हो अखाफोरा बात फाट खाला मतलब सो क्यूट होता है रे बोला मनोरमा बात करो थोड़ा एसामिस में बोला ओमफ्राय अखाफोर राजाया क्या हुआ बाहर क्यों जा रहे हो बोला फिसाला बिब'निया एसे डिस्टार्ब जादोंमोन आरोना ओंखायनो माबादों आङो जायगा सोलायदो आरोना ओमफ्राय लाइना फैना होबाय आरोना जायगा सोलायनायखाय ओमफ्राय जा अखाफोरा क्या अच्छा अखाफोरा मा होनखो साउन्ड अफ हो गया साउन्ड अफ खालामनानै खारदोंमोन आङो ओमफ्राय मन'रामा मा होनखो म्यूट हो रहा है बोला मैंने म्यूट किया था मैं जो सिस्टर है ना उसका बेटा थोड़ा डिस्टर्ब कर रहा था तो इसलिए साउंड को म्यूट करके मैंने जगह चेंज कर दिया मतलब ओमफ्राय मन'रामा मा होनखो अखाफोरा मा होनदों देहा देहाजान साउन्ड अन करि दिया ना होनबाय आरोना ओमफ्राय मन'रामा बात करो थोड़ा एसामिस में बोला আপোনাৰ খবৰ কেনেকুৱা मनोरमा मोर खबर तो भाले आसे बर्तमान इतना भी नहीं आता एसामिस ज़्यादा होता नहीं है ভাত খালা নাকি मनोरमा खबर केनेকুৱা আপোনাৰ ओमफ्राय मनोरमाया मोर खबर फाल बोला अच्छा खबर फाले ना के मनोरमा क्या बोला बात भात खाले बोला भात खाली बोला अच्छा खा लिया खालु भात खालु ओमफ्राय जा अखाफोरा मा होनखो बाला बाला एसेन नाखि रे बल फाल आसे नाखि रे बोला फाल आसे नाखि रे फाले आसे रे अखाफोर फाले आसे अखाफोरा मा होनखो जा किमन बोला किमन हेलो लोगोफोर कौन लाइक नहीं किया लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ मेरे को भी ज्वाइन करो मैं मनोरमा बैठक बीमा मतलब बोरो है ना बैठक बीमा बैठक ओमफ्राय अखाफोरा मा होनखो बांग्ला हाथाय आपका बोला बांग्ला आता है आपको बोला ओ माय गॉड अखाफोर बांग्ला नहीं आती बांग्ला नहीं आती रे अखाफोर मनोरमाया बीमारामा बैठक बैठक बीमारा समझ में नहीं आ रही रे मनोरमा मायाव ज'खौ खारनानै आंनाबो जायगाया माबा गोजौआव आदसा बिबारासो इदि माबासो इदि जादों बै मबाइलखौ चार्ज होआबा माबागोनलै ओमफ्राय जा अखाफोरा
मनोरमा ने क्या बोला, आप कहाँ से हो बोला, जी मैं बङाइगाव से हूँ, मतलब बङाइगाव में रहती हूँ। ओमफ्राय जा अखाफोरा मा होनदो, तो क्या आता है, बांग्ला भी नहीं आता, तमिल भी नहीं आता। अरे बोडो है ना, बोडो आता है ना। अखाफोर। ओमफ्राय जा सनजितआ लाइक दान होनदों, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सनजित। सनजितआ 16 लाइक दान होबाय, थेंक इउ 16 लाइक खालामनायनि थाखाय। नोंनियालाय अबेमोन? मोनाखै मालाय नागिरनानै। जाबाय? फैयाखै, अन जाबाय? गावनि नेट दङना गावनिजों सोलिगासिनो। जाया गावनिजों। अखाफोरा मा होनदोंमोनलाय, हमको तो बोडो नहीं मालूम बोला। आच्छा। ओमफ्राय अखाफोरा बङाइगाव हारसिं दा बेरायखा सोरजोंबा हो जाबाय। बोरो का लिखा है क्या मनोरमा? ये तो जाबाय, बोरो जैसा हो रहा है। ओमफ्राय सनजितआ जोंहा मा गल गल जाखो, मबाइलानो सुइस अफ जानानै होदों मोनसेया। ओमफ्राय अखाफोरा गल गल आन्दा हो गया रे आपका नेट बोला। गल गल आन्दा है ना। ओमफ्राय सनजितआ जोंहा मिसो माथो खबरबो गैया एलबि होनाय। आङो नोङो खबर माबालायासै र'। ओमफ्राय जोंहा जसिला नार्जारिया मोनखो हाय बिके सिस्टार होनबाय, हाय जसिला सिस्टार। ओमफ्राय लाइक दानबाय, थेंक इउ सिस्टार लाइक होनायनि थाखाय। मन'रामाया नों दा मा खालामो होनबाय, आच्छा आङो हाउस वाइफसो। ओमफ्रायो नों दा आच्छा नों दा मा खालामदों होनदों आरोना। आङो दायो नोंसोरजों रायज्लायगासिनो आरोना मन'रामा। ओमफ्राय जोंहा जसिला मा होनदों, खबरा माबोरै होनदोंना। खबरा मोजाङैनो दङ सिस्टार। ओमफ्राय जोंहा एमएमबि अके होनबाय आरोना, अके अकेल' आरो एमएमबिनिया। आंहा खायलें जालायलांबाय खारनानै खारनानै। सनजितआ मा होनखो, आंनि कमेन्टखौ फरायनायखौनो खोनायासै आं होनबाय। आइया फरायबोबाय आं, खोनायासै नोङो? फरायबायथ' आङो। ओमफ्रायो अनामिका हाय बिमा होनदों, हाय बिमा थेंक इउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय। बसुमतारी बिमाया लाइक दान होबाय, थेंक इउ बिमा लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय बिया मा होनदों, मेथाइ रोजाबदो दे सना होनदों। है मैया फैयाखै नोङो, मैया खथ्थ' खोनासंनो मोनगौमोन। मैया मेथाइसो रोजाबलाबाय थादों। दिनै जानाय नंलालै, दिनै गैया मेथाइ गैया दिनै। मैया फैबा खोनासंनो मोनगौमोनब्रा नोङो, नों मैया फैयासैना एमएमबि। दा खारलांगारगोनबो बियो, लाइक होनानै दोनखादोलै नोङो, खारलांगारगोनसो एमएमबि। ओमफ्राय जोंहा बसुमतारीया मा होनखो, बिमा मा खबर होनदों आरोना। खबरा मोजांथ' बिमा। ओमफ्राय सोर बुजिगोन ना मा होनखो,
19 लाइक दान आब' होनबाय थेंक इउ ओमफ्राय जसला सिस्टारा हेलौ सनजित आगै मा खबर होनदों आरो ना सनजित नै जसिला सिस्टारा मा खबर होनदों ओमफ्राय सिस्टारा जसिला सिस्टारा मा होनखो हेलौ सनजित आगै मा खबर ओमफ्राय बसुमतारी अनामिका अन थेंक इउ बिमा एम बिया हा मिनिबाय आरो ना बसुमतारी बिमा अनामिका अन थेंक इउ ओमफ्राय बसुमतारी अनामिका बिमा थेंक इउ अखाफोरा हेलौ होनबाय बसुमतारिया सोर बुजिगोना आब' बहानि मोनलाय होनदे ओमफ्राय आङो बङाइगावनि आगै ओमफ्राय बसुमतारी बिमा अन थेंक इउ बिमा ओमफ्राय मन'रामाया ठीक है दीदी बाद में आता हूँ बोला ओके मन'रामा ओमफ्राय बसुमतारी बिमा अन सुपारा मानखो हेलौ नानि ना हेलौ सुपार मन'रामाया सब्सक्राइब डन लाइक डन बाय थैंक यू वेरी मच मनोरमा सब करने के लिए और लाइक करने के लिए सुपार अपन के लाइक डन होनबाय ना थैंक यू सुपार लाइक होनायनि थाखाय सोर बुजिगोना अन सोर बुजिगोना हेलौ हेलौ ओमफ्राय जा बिया मंगा आं सुजुना हरनि र' नोङो रोजाब दे सना माइनाव होनबाय आदसा दे हर दे माबोरै सुजुयो आंथ' सुजुनो रोङा खननोसो रोङा आङो ओमफ्राय जा बसुमतारी बिमाया अन होनदों आरोना थेंक इउ बिमा अन थानायनि थाखाय अन ओमफ्राय जोंहा सनजितआ जसिला आब' होनदों आरोना ओमफ्राय बसुमतारी बिमा अन सुपारा देलाय ब्लु हरलाय जोंहा होनदों आरोना हरबायमोन सुपार ओमफ्राय बिमाया अन ओमफ्राय बसुमतारी बिमा एसे अन थेंक इउ बिमा अखाफोरा मा होनखो कारेन्ट किरे गेदी बाद बाना है हाथ बानाना हाथ बानाना अखाफोराबो मा लिरोलै अखाफोर खिरे दिदि फाट बानाना बोला ओमफ्राय सनजितआ अन थेंक इउ सुपार अन थेंक इउ बसुमतारी बिमा अन सनजितआ मा होनखो आं अनल' दे होनदों आरोना दे ओमफ्राय अखाफोरा मा होनखो फाट बाना गेदी फाट बानानाय नाकिरे गेदी आं मिनिनोसो ओंखारलायलांबाय दे अखाफोर फाट बानाना दे बानाना किली किया से रे अखाफोर पाट बानाना इतियालगे आदसा बिया जोंहा हर माबा हरबाय नोजोर नांबाय मेगना आदसा नोजोर नांबाय मेगना गोसो थोबाय गोसोआ गोरबोआ थिनबाय आंखौ अननायखौ होनो नोंनो लुफावना होनबाय आरोना आदसा खननांगौ जाबाय आरो बेखौ आरोना बेखौ खनबा गोलाव नांथारगोन माथो ससेल' खननो लां र' नोजोर नांबाय मेगना गोसो थोबाय गोसोआ ओमफ्राय माबालाय गोरबोआ थिनबाय आंखौ अननायखौ होनो नोंनो ओमफ्राय बोरैमा रोंला दे आङो नै ससेया गैला ओमफ्राय जा सुपारा मानखो सोर बुजिगोन साब खालामबायमोन भिडिअ गैया माथो होनदो
सोर बुजिगोन नोंखौ सुपारा साब खालामबायमोननो भिडिअ गैया माथो होनबाय ओमफ्राय जा अखाफोरा फरायनोनो रोङा माथो गेदि होनदो आदसा आं रोङासैथ' आरो नोङो इदि मानि लिरखोथाय माबा बांलानि माबा अखमियानि लिरलाला जोब्बाय गावहा ओमफ्राय जा एम बि आ हा हा मिनिबाय आरो ओमफ्राय जा सन्जिता अन एम बि आ हा हा मिनिबाय जिरिमियाया आं बहासो थाम्फै हो आं दं बहायसो दंफैयो न'आव गैया दावलेब होनदो आरोना आदसा अबबा थांदोंमोनलाय गावहा दासो फैदोंलै ओमफ्राय जा अखाफोरा मा होनदों हो लागाव माथो सिंगारसो होनबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ जिरिमिया हेलौ होनबाय जोंहा सनजितआ सल' लिरनानै हरनायखौ खनदों आं सल' लिरना हरदोंमोनलै ओमफ्राय सनजितआ मा ओंख्रि जानाय होनदों आरोना दालि ओमफ्रायो माबा र' फाजाखौ बावबावबायसोलै आङो माबा थास' आथिं फाजा ओमफ्राय आलु फ्राय ओमफ्राय सनजितआ आब' होनदों ओमफ्राय जिरिमियाया ओइ एम बि नों आंखौ रायदावाखै ने होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एम बि आ मा होनखो जा सुइट होनबाय आरोना अ थेंकिउ ओमफ्राय अखाफोरा मा होनखो मा सल'ब्रा होनदो आदसा नों खोनायासै नामा अखाफोर ओमफ्राय जोंहा बर' सल'खौ खोनासङानो खोमा होमबा गावहा ओमफ्राय जोंहा सनजितआ ओमफ्राय हा होनबाय आरोना सनजितआ अन जिरिमियाया ओं सनजिब ब्र' होनदों आरोना सुपारा जोंहा एम बि आदा साब खालामना कमेन्ट खालामबाय दे बेग हरफिन दे होनदों एम बि नोंखौ साब खालामबायनो सुपारा ओमफ्राय कमेन्ट खालामबायनो आरोना बेग हरफिननो थिनदों थांलायबाय थांखानानै फैनायानो बावखायाखैमोन अ बिसिनि बेखौसो बावबोदोंलाय दाख्लैयो फैफिनबाय वापस आ गया रे हेलौ लोगोफोर थांजोबलायबाय होनबालाय खनसेनो नै आता है रे ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो जिरिमिया हाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अखाफोरा मेथाइखौनो सल' बुङो आरोखि होनदों मेथाइखौनो सल' बुङो आरोखि होनबाय आरोना मेथाइखौनो सल' होनोथ' आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों जेरिमिया ब्र' आंहा नोंखौनो सिनायाखैलै ब्र' हामा दामसै हो हामा दामोसै दे होनदों हामा दामोनसै दे होनदों आरोना ओमफ्राय माबोरै दं ब्र' होनदों आरोना सिनायाखैमोननो ओमफ्राय जोंहा सनजितआ होनबाय जिरिमियाया हाय ब्र' होनदों सनजितआ हेल' होनदों आगैखौ फोजाहैदो नोङो
सनजिरा मानखो आदसा सनजिरा माने उदै सादोंलै आं अन दोनबाय दे कमेन्ट दे हरथ'ला होनबाय ना अरजाया दे ओमफ्राय जा सनजिरा अ होनदों ओमफ्राय अखाफोरा मा होनदों ओंखाम संला नामा होनदों दानो ओंखाम सङा जोङो माने 8:30 संगोन दायो अखाफोर ओमफ्राय जिरिमाया मा होनदों औ दे एम बि ब्र जेबो नङा गाज्रि मोना होनदों आरोना ओमफ्राय जा सनजिरा लाब उराय होबाय होनदों आरोना दे थेंकिउ ले अखाफोरा मा होनोलै गन्थं माथो जोबदों आं खिफिसैसो आदसा गन्थं मुथु जोबदो आं खिफिनोसैसो होनबाय आरोना आयु गन्थं मुथु जोबनांसिगौनो खिफिनसैसो नो अखाफोरा जारलालै ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा होनखो आंहा सिगांनि चेनेल गैला MMB ब्र होनदों सिगांनि चेनेला गैलानो जिरिमियानिया MMB ब्र होनबाय आरोना सुपार माने बिके बिनानाव नोंनि माथो आंनि LB-आव फैथारा होनदों आदसा LB-खौथ' आङो गिदिंनो टाइम मोनखायाखै ओमफ्राय बाट सुपार खाथियाव ओंखारबावबाय र' खैथासोआव होयोबा टाइमखौ एसे खिथाहरनाय नायलाय आङो आन्दाज लानो हायो आरोना ओमफ्राय आं दासान्दि LB-खौनो साननैसो गिदिङाखैनो आरोना सुपार ओमफ्राय जा MMB-आ मा होनखो मा जाखो ब्र होनदों आरोना खारनानै खायलें खुइलें जलाबायनायलै ओमफ्राय जोंहा जिरिमियाया मा होनदों मबाइला गाज्रि जाबाय पासपर्ट गोसोआव गैला होनबाय आरोना मबाइला गाज्रि जाबायनो ओमफ्राय पासपर्ट गोसोआव गैला होनबाय ओमफ्राय सुपारा 7 PM-आव होनबाय बेखायनोथ' आङो बिदि टाइमखायनोथ' माबाया आं फिसाज्लाखौ लेखा फोरोङो नालाय ओमफ्राय दिनैबो होगोन नामा ओमफ्राय माने फिसाज्ला एगजाम बायबासो एसे आङो फ्रि जासिगोन आरो दायो 6 थारिखआवनो आरोना बावला एगजामा ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा होनखो थादो होनदों आरोना आदसा थादो ओमफ्राय MMB-आ होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अखाफोरा मा होनखो मोनामाखै नामा खिफिया होनबाय आरो मुलाथि मुला मोनामलायथारदोंमोन होनदों गावनो खिफिनानै गावनो मुला ओंख्रि जानायमोनदां अखाफोरा जिरिमाया जोंहा बाय बाय अल्ड फ्रेन्ड होनबाय आरोना बाय बाय होबाय जोंहा जिरिमाया ओमफ्राय जोंहा अखाफोरा
Hello, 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 hello. जेरेमिया थादो गोमो गोथां थादो गोमो गोथां नालेब होनदो आरोना दे जेरेमिया बाय बाय थांसैबा आरोना ओमफ्राय जा अखाफोरा थाथ'दोलै आंबो आयु थांसै बन्दुफोर बिखेखौ केमोल लाबाय थाथ'दो नोंसोर होनदो आरोना आदसा बिखेखौ मा थांसै खोमा बेबो अखाफोराबो थाथ'दो जालाबायथारबायलै मा लाखो ओमफ्रायबा बुजियासै आङो बिखेखौ मा होनदों खेबना लाबाय थाथ'दो नोंसोर होनबाय नामा ओमफ्राय जेरिमाया मा होनखो न'आव थांनोसै र' नेथ' होनबाय आदसा न'आव थांसै नेथ' सोरखौ नेनो थिनखोलै बेलाय जेरेमिया सोरखौ नेनो थिनलाबायखो हारसिं लाबोलाय माबाखौ इयाव लाबोलाय सोर आइ खिरखिया जेरेमियाया नोंखौ होनबाय आदसा नोंखौ होनदों आरोना अ आंखौ दे नेथ'बाय थानोसै आङो थांथ'दो नोङो जेरेमिया अखाफोरा मा होनखो थाथ'दो काजलगावआव थांनाय थांना हारसाफोरजों रायलायला बायहैनाङा होनदों आरोना आदसा रायलायबा ओमफ्राय रायलायबा जागोन दे अखाफोर थांबाबो रायलायलाबायला आरोना अबेनिब्रा नोंलाय अखाफोर ना काजलगावनि नामा अखाफोर न'आ काजलगावआव नामाब्रा नोंनियालाय अखाफोर ओमफ्राय जेरेमिया मा होनखो आं गुबुन जायगायावसो नै दासो न'आव थांसै होनदो आदसा दे बेलेगावसो दं आरो ने ओमफ्राय दासो न'आव थांसै आरो दे (6:30) सुपारा आदसा आयो थावलांबायसो कमेन्टआनो हेलौ लोगोफोर हेलौ गाइस माबा
फैफिनबाय आङो आंबो लोगोफ्रा थांजोब्बायसो नामासै अखाफोरा मा होनदोंलै बिकेखौ खेलायला बन्द'फोर हारसा रायज्लायनो रोङा बियो मालाबा बङाइगाव बाजाराव आन्दायला बायगोनबो होनदो आरोना ओमफ्राय जोंहा एमएमबिया मा होनखो नोंनि हायना गोनां आदसा महराव नोंनि बा गोनां नोंनि बान गोनां गाराङाव अन्थाइ बादि आंनि गोसोआ गुग्रुबलांबाय हरखाबै गाव मिथिस्लाबै होनबायानो आदसा सल' आरो बेबो ना बेबो सल' बेखौ आङो बे सल'खौ खोनाफेराखै नामाथाय आंबो सल'फोरखौ बारा खोनासङाना ओंखायनो सल'फोरखौ बारा मिथिया आंबो हेलौ ओमफ्राय जोंहा एमएमबिया मोनखो सल' नङा मोनलै मेथाइसोमोन होनदों आदसा आइया मेथाइखौनो सल' होनोब्रा सल'खौनो मेथाइ होनो ना मेथाइ दोंसे सल' दोंसे जेखि सं बेलेगसो थायो नामा आंथ' मेथाइखौनो सल'खौनो मेथाइ ओमफ्राय ओरैनोथ' सं बा इंलिसनिबा मोनसेनो थांजोब्बाय जा अखाफोरा मा बाय गुड नाइट थाथ'दो होनबाय आरोना आदसा अखाफोर बायबाय आरोना दे बाय अखाफोर साराय सयथा मा जाखो
जो MMB मा लिरदोंमोनलाय आंहा नोंनाव फैबाथाय नागारलांनो आच्छा बालायलाङोलै नाथाय आंहा समनि आंखाल थांनांगौ जालायबाय सना माइनाव थाथ'दो दे आं लाइक थुखाबायनो दे MMB जेबो नङा दे बिदिनो जाखायोना टाइमालाय समा थोआनो आंबो मा होनो दसे थानानै दोनखानोसै आरोना फिसालाखौ लेखा फोरोंनांगौ ना सोरबा बोखाङाबा जाया बोखांसै आं
Lihat, mana fede tak? Soal fede mentai. Koniman hai abon deng hai agoi. Oमफ्राय जोंहा MMB आ मा होनदों जोंहा अके बाय बाय गुड नाइट नो अके MMB बाय बाय गुड नाइट ओमफ्राय जोंहा कनिमाया मा होनदोंमोन मा ओंख्रि संखो होनदों आं ओंखामखौनो संथ'वाखै आरो ना आगै ओमफ्राय जोंहा कनिमाया MMB आमायसो मा खबर होनदों आरो ना ओमफ्राय कहिमाया आंनिखौबो साब खालामदो दे आब' होनदों आं खालामाखैना आङो ना खालामबाय बायदि मोनदों दे आङो कनिमा आगै कमेन्ट मोनसे हरनानै दोनलाय खिन्थु आं खालामबाय बायदि मोनदों ओमफ्राय जोंहा MMB आ मा होनदों आहा नै बिके सनाखौसो आदसा नेबाय दं कनिमा आनैसो होनदों आरोना ओमफ्राय कनिमाया नायबाय था नों आदसा मैसो होनबाय ओइ दे बाबा दे
देलाय हेल' लोगोफोर आं एड दोननोसै दे बाय बाय दे बाय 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 बाय